हेलो लोगोफोर गुड मर्निं ओरैनो मर्निं वाक खालामदों आरोखि ना लोगोफोर दिनै फुंनि गोजोन हामलायहरनाय थाबाय गासिबनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो। बेफोराव माइ गायदों आरोखि ना दुब्लि अखा हागोनदां बोथोरा बोरैबा जादों। नैबे क'क्राझार थांग्रा लामा आरो नैबे बेरायदों जोङो दसे बेरायनानै न'आव थांफिनसिगोन आरोखि ना। जा साइज नुदोंमोन आरोखि ना बै सान्दुं मोदाननायखौहाय ओंखायनो आं फिसा क्लिप लादोंमोन। चलो थाबायदो मोजां मोनदों थाबायनो ना रेक्स जोंना बेरायदों छि लेथ्राखौ मोनामसुनो हामा ना। बेयावनो फुङाव मानसिफ्रा बयबो बेरायो खारो आंबो मर्निं वाक खालामफैबाय आरो रेक्सखौ लानानै हारसिंबो बरिं मोनो नालाय बिनि थाखायनो। दायो जोंहा न'आव थांफिनगासिनो दङ। रेक्सआ दलगौनो थाया रेक्सआ थौ थाबाय एकदम माने दलगौनो थाया आरोखि ना डिस्टार्ब खालामबाय थायो बेयो आंखौ दिनै फैफानानै लाबोफाला आं नोंखौ गाबोननिफ्राय रेक्स' गाबोननिफ्राय लाबोफाला आङो नोंखौ खालि हाग्राथिं लुबैयो खालि जिङावल' थाबायनो नागिरो रेक्सआ दलगौनो थाया आरो लाबोफाला आं नोंखौ रेक्स गाबोननिफ्राय लाबोफाला नों हाग्रायावल' खालि थौ ओरै थाबाय थौ गारि फैयो साइडआनो उल्थासो थाबायो। अखा हागोनदांहाय दिनैबो लोगोफोर नै नालाय अख्राङावसो जोमैया माबायदि एकदम मोजां नुथारदों आरोखि ना मबाइलावहाय। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो ओरैनो बरिं फुंनि भिडिअ हायरन मोनफिनबाय जोंहा फैनानै न'आव थांसै एबार न'आव थांगासिनो दङ आरोखि दिनै रेक्सआ आंजों फैफानानै ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय आं गाबोननिफ्राय लाबोफाला रेक्सखौ हारसिंसो फैसिगोन आरो। नैबे नुहुरनाय बिल्डिं नुदोंना बियो जोंनि गसाइगावनि टाउननि माबा ससान बेवहाय गोथै सावफैयो आरो बांसिनानो बेयावनो माबा सासे थायो नानाजि थायो बेयावहाय ओमफ्राय रावबो थाया आरोखि ना हारसिं थायो बोराया नायफैयो बोरायखौ आरो सोरबा मानसिफोरा मारै दं मारै गैया बेवहाय एकदम हाग्राजोब बिफां लाइफांजोब बे ससानाहाय गासिबो हाग्रा दुबजोब्बाय रेक्सआ नुदों लामा गेजेरावल' खालि लामाल' थाबायनो नागिरो बियो लामा गेजेरावल' जिङाव थाबाया ओमफ्रायो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। नै बेयावहाय मा जानो नागिरदोंथाय मिन्थिया आरो आं दाबो जोंनि न'नि अपोजिटआवनो बियो मा जागोनथाय मिन्थिया माबाफोर प्रग्रामफोर जानो नागिरदों खोमा फुरा ट्रिपाल खोंलायबाय आरोखि नै फैयै फैनानै बास स्टेन्ड मोनफैबायानो जोङो न'आव थांफिनसिगोन। दे होमबा दा भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला दा न' मोनहैबा देखायफिनसै आङो। लोगोफोर न' मोनफैबाय आरोखि ना लामा न'नि गेट मोनफैबायानो फैदो मेंसोबाय आङो बे रेक्सआ आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो दिनै अयथासार डिस्टार्ब खालामबाय आंखौ फैदो रेक्स
दे होमबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालामबाय थाबाबो नोंथांमोना नायनो बायो नालाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन